जोंना सबाय बिमाया रज'जोब्बाय बैसां होनानै लाखानोसै आङो स्कुल गैयियावनो नङाबा उनाव हास्लाबनाय नङाना बैसांखौ होनानै दुगैनानै लाखांबाय थ' बयखौबो बरायहरबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव दिनैबो अननानै भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदोलाय जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनो आरोना दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय थ' नायलांबाय थादो सनाफोर आं दा दुगैस्रां लोबस्रां फुजा थुजा होनानै लाखांबाय ओमफ्रायो स्कुलाव थांसै आरोना दिनै लेखा बख'नांगौ दङ फिसाजोनि ओमफ्राय बेखौनो लायनानै फैनोसै थाब थाबनो दा टाइमा 8:30 जाबाय थ' नायलांबाय थादो सनाफोर दिनैबो अननानै भिडिअ'खौ मा देखायलांनो हायो दिनैनि भिडिअ'नि गेजेरजों देखायलांसैलाय आरोना ओंखारलायबाय आंहा थफ्लाखौ बारनानै थांनोसै 9टानिफ्राय 10-11टासिम नालाय टाइमिंआ दा भिर जागोन ना गथ' लानानै आंथ' बिदि लाइनाव थानो हाया ओंखायनो 8:40 जाबाय ओंखारलांसै लानानै फैनोसै लाखिग्राबो गैया नालाय लांफाजोबाबानो जाया ओंखारबाय जेराव खिथाबा थफ्ला ल'खासै आंहा हायबावसो थांसै स्कुल मोनफैबाय जोङो बारा फिर नङा फुङावनो फैबाय नालाय बिफां लाइफां दं नालाय नै दाखोरा बार बारनाय दिन नालाय दा एकदमबारे बिबारा नै मोजांथार आयु बिदि गाखोग्रा बानायलायबाय मालाबानो बिदि गाखोग्रा बानायलायबाय नै मालाबानो बिदि गैयामोन गाखोग्राया गैयामोन गोबावथारसै आं बे सिगांसिम फैया पासपर्ट मोनबाय नै लेखाखौ चेक खालायदों लेखा लानानै फैनानै नै बेग लांनो फैदों जों बेग गोदान नांगौलायनो बेग गोदान बाजाराव हाबफैबाय नै मैगं लांफानोसै मैगं जेबो गैया भिरथार नै एसे बाजार लाबोफाबाय नै बानलु आरि गैयामोन मेंलायलायबाय बेग गोदानावबो लेखा सोनानै लाबोखाबाय मालाय दखाननिफ्रायनो लेखाया नै बुरजाथार बोरो बेगा नै बेगा बेखौसो नांगौनो मोजाङानो बेगा आरामथार लानो मोजां मलाद होनोसै बाजाराव थाङोबाथाय बिराद मेंसोनाय मोनथारो आङो मैगं थाइगंबो गैयामोन नालाय जानो सासे उन्दुबोबाय दसे थानानै ओंखाम संनोसै दखानाव हाबनानै पर'था आरि जाबोबाय मिस्थि थिस्थि जाबाय ओंखाम गैथारबायमोन जेबो जानो हास्लाबलाङाखैना फुजा थुजा होनानै मानानै जाबोखाबाय ओमफ्राय दा खायसे संनोसै दानो संथ'ला देरहा गलायथारबाय दिनै लेखा बख'खांबाय देरहा गलायबाय मलाद होनानै लाखाजोबखानोसै खेमसेनो बक्सबो गोदान बेगबो गोदान लेखाबो गोदान माने बेगबो गोदान लेखाबो गोदान बक्सबो गोदान मोननानैनो माने धैर्यआनो गैला मालासो न'आव फैनो आंखौबो जास्लाबनोनो होला गावनोबो पर'था होबाय पर'थाखौबो जाला मिस्थि होबाय मिस्थिखौबो खावसेल' जानानै दोनबाय मालासो न'आव फैनो मोनगोन आरो गावहा बेग गोदान बक्स गोदान लेखा गोदान मोननानै
रिटायार जाथारबाय गावहा न'आव फैनोसो माने एकदमबारे उन्दुलांबाय सनायानो उन्दुनो ओंखारथारबायमोन बे आंखौबो जि उन्दुनोसो ओंखारबाय ओंखाम ओंख्रि संनांगौलाय आरोना सनाफोर मावनानै जायाबानो गवा मावनानै होग्राबो गैया नालाय आं बारा गोलाव खालायला बाहेरायाव ओंखारलांनानै फैबानो माने बिराद मेंसोनाय मोनो आरोना मोदोमाव माने गथ' बानानै लाबाय थानाय जानानै थाबाय थानाय बाबाय थानाय माने ओरैबायदि मेङो आरोना उन्दुनानै सिखारनानै ओंखाम संबाय आं दासो भिडिअखौ आं फोजोबसै होननानै बिदाय होलायलायबायमोन आरोना ओमफ्राय दा उन्दुनानै सिखारनानै स्रां मोनफिननायखाय भिडिअखौ लाफिनलायबाय आरोना नै माबा संबाय दिनैथ' समबार नालाय मिरामिस बुद आलु एवबाय ओरै ओंखाम जानबाय ओमफ्रायो बानलु लालायबाय ओमफ्राय टमेट' सावनोसै दिनै सावनाय जानोसै गोथाङै जाबाय थाबायना एबार दिनै सावनायखौ जानोसै बुदाबो जासिगोन जेबो संला बेजोंनो ओंखाम गुदुं गुदुं टमेट' बाथोन सिफ्लेनानै जानोसैलाय आंथ' जालाबायनो हाखायो नालाय जेरैनो मोनो ओरैनो जिफ्राबो रानजोबथारबाय नै सान्दुङा खराथार थिं थिंनो नै आंना बैसाङा खहे खथेसो थाइबानो जायो आरोना फोसाबबाय जानोसै सनाफोर नै बानलु सावनाय टमेट'खौ सिफ्लेनानै लानोसै ओरै भाजा लाबाय नै सामब्राम हानि दिनैना सावनायसो टमेट'आ गोथां नङा मोब्रुं उन्दुनानै सिखारनानै मोखांबो सुवासै आरोना आङो जानोसै संबाय ओरैनो मोब्रुं भिडिअखौ दोनथ'लायफिननानै आरो उन्दुनानै सिखारनानै स्रां मोननानै बानायफिनबाय आरोना आङो ब्लगखौ जानायनि भिडिअखौ लाबोबाय थानो थिनो नालाय आंनि साबस्क्राइबार आगैमोना ओंखायनो होदोनसै आं जानायखौ दुन्दिया गैया दुन्दिया थाबा साबसिन जागौमोन आयौ सामब्राम गुफुरा गोराथार जि मेंनाय मोन्दोंमोन दहाय मानोबा दासो एसे उन्दुनानै स्रां मोनबाय सनाया गाव सनाया उन्दुदोंमोन नालाय ओंखायनो उन्दुफानो मोनबाय आरोना आंबो आरामनो फुङावनो सिखारनाय जाथारोना आरो सिखारबाथाय रेस्ट होनायानो गैया गथ'जोंनो खुद थाबाय था आरो न'नि खामानि थायो जानाय लोंनाय फिसाफोरनि जि सुनाय मानाय माने हारसिं थानाय खामानियानो गैया नुयो आरोना ओमफ्राय ओरैबायदि खामानि गावनि निजा नुबाथाय माने ओरैबायदि खामानि जायो आरोना बाहेरायावबो सिङावबो मा खामानि दंसै मानसिफ्रा मा खामानि दंसै बिमा फिसाल' जानायावलाय होननायाव सानगोनसो आरोना खिन्थु बिराद खामानि मा खामानि ओंखारो खामानियानो जोबनो रोङा नै जा गोथाव लागायनानै लालायबाय जानोसैलाय गुदुं टमेट' फिसा जोमसैना ओंखायनो जाखानांसिगौ बिराद जाबाय आङो गोथाङैबो
टमेट' सावनाया गोबावथारसैमोन ना जायो आं गोथाङैल' सिफ्लेना जाबाय थायोना गोथाव मोन्दों बोथोरा सानसुबाथाय गरम जाथारबाय ना गरम जाहांथारबाय जोंनाथ' बिफां लाइफां गैया नालाय गरम दिनबाबो बिराद खस्थ' जादों आरोना थांनाय बोसोराव बिराद गरम जादों आरोना सनायाबो उन्दैमोन मोदोमाव सिथाबनानै थाबाय थानाय बिराद खस्थ' मोन्दों बिफांबो गैया नालाय बिराद गरम जायो मामि दैजे दैखौ मानो आगारबाय थाखो बै सिथ्लायाव होनानै दोननांगौथाय